कफिया नै थोबहांबाय ओरैनो माबा गाज्रिसो जालाजोब्बाय नै थोबनायानो जाजाबाय नै गाज्रि जाबायसो। लाइआबो बिबार बारजोब्बाय। आयै मा माबानानै बे ब्रकलिखौ गाज्रि खालामखो माने ब्रकलिया गोरलै गोरलै ब्रकलि टमेट'आबो फिथाइ थायहांबाय नै ब्रकलि गुबार बिजौआबो गाज्रि जाबाय अबेबा मोजां जाबाय गिदिर गिदिर जाथारदों। आंनि मैगं गायनाया सिं सिङाव ओरै मेरला दंहाय ओरैजाय ओरैनो गादां बबेबा थोबथ'वाखै दाबो ओरैनो थोबथ'वाखै ओरै लाना थोबजोब्बाय।